हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव नैबे स्टेटासनि सायाव बुंनो सानदों। बे स्टेटासखौ फेसबुकआव सासे सेंग्राया गावनि टाइमलाइनाव पस्ट खालामदोंमोन। बिथांनिफ्रायनो आङो लाबोनाय जादों। बिथाङा मा बुंदों नायदो। मोजां मोननाया जाफ्लाङोसो, आंहाबो जादोंमोन बै समाव फेसबुकआव नुनाय फिसा गोनां हाबा जाखांनायजोंनो। साननैसो फाग्ला बायदि जालायदोंमोन आं बेनि थाखायनो बिथाङा बुंनो राव मोना जादों आरो मिनिनोबो ओंखारदों आरो लाजिनायबो मोनदों। नोंगौ लोगोफोर, मोजां मोननाया जाफ्लाङोसो, जायनि थाखाय खाना बबा लेंग्रा गोरिब निखावरिखौबो सिनायनो हाया जायो आरो गावसिनि थार मोजां मोननायखौबो मोगथां महराव जाफुंहोनो नाजायो। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों, आथिखालाव इन्टारनेट मुगायाव गोबां सुबुं माहारियानो इन्टारनेट इउज खालामो आरो गोबाङानो फेसबुक बाहायो। बे बिथिङाव फेसबुकनि गेजेरजों मोजां मोनलायनायाबो ओरैबायदि जानानै फैदों जेन मोजां मोनलायनाया माबा मोनसे थाखा फैसा धोन दौलत महर मुस्रि समायना महर बेफोरखौ नुनानै लुबैनानै मोजां मोननाय, बेफोरसो फेसबुकनि गेजेरजों जानानै फैगासिनो दङ। आरो बेफोरबायदि धोन दौलत महर मुस्रिखौ नायनानै मोजां मोनलायनाया माब्लाबाबो सैथो जाया। बेफोरबायदि मोजां मोनलायनाया गोरलैयै ब्रेकआप जालायनोबो सम नाङा। बे बिथिङाव आङो सेंग्रा सिख्लाखौल' बुङाखै, माखासे हाबा जाखांनाय बोराय हौवा आरो माखासे हाबा जाखांनाय बुरि हिन्जाव बिसोरखौबो आङो बुंदों। बिथांमोनाबो गोबाङानो फेसबुक बाहायजोबखायो। बिनि गेजेराव खायसेया फेसबुकखौ मोजां खामानियाव बाहाया, बिसोरो माखासे फाल्थु खामानिफोरावबो बाहायो। बिसोरो सोरबा सिख्ला एदावनाय, सोरबा सेंग्रा गोरलै एदावनाय, बेबायदि खामानियावबो बाहायनायखौ नुगासिनो दङ। जायनि जाउनाव गोबां सेंग्राफ्राबो गोबां सिख्लाफ्राबो बिसिनि बुंनाय रावफोराव आन्दायनो गोनां जायो। बिनि थाखायनो आं बुङो, जों सुबुं माहारिया सोरबा सासेनि सायाव जेबो मिन्थिया हसिया बेखौ फोथायनानै मोजां मोनोब्ला बियो गोरोन्थि। बिथांनि बेलायावबो बेनो जादोंमोन। बिथाङा सासे बुरि हिन्जावखौनो सिख्ला बायदि देलायनानै महर गोसा नुनायखाय बिथाङा मोजां मोनदोंमोन आरो उनावहालागै मोनथिनो मोनबाय बियो सासे हाबा जाखानायसो आरो फिसाबो दंखायो। बेबायदिनो जायो लोगोफोर। ओंखायनो जोङो गाव गावसो जेब्लाबो समावनो सांग्रां जानानै थानांगौ। आरो बेबायदि हाबा जाखानाय हिन्जावानो जा हौवायानो जा, बिसोरो बैसोर सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि मोजां मोनलायनानै सम होलायनो हायो, बेफोरबायदि समखौ बिसोरो दिहुनना होनो हाखाया। मानो होनोब्ला बिसोरो गावस्रानो न'खर दं, गावस्रानो संसार दं। जोबनायाव आं बेखौनो खावलायो, जों साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सोरबा सासे सुबुंखौ जेबो मिन्थिया हसिया मोजां मोननानै गावखौनो हाखराव खोख्लैनानै दाला। आरो आं नोंसोरखौबो खावलायो, जायनाखि हाबा जाखांनाय बुरि हिन्जाव आरो जायनाखि हाबा जाखांनाय बोराय हौवा, फेसबुकनि गेजेरजों सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां मोनफ्लानानै बिसिनि गोसोखौ सिफायनानै होनाय, बिसिनि लाइफखौ बरबाद खालामना होनाय, बिनिफ्राय नोंथांमोना गोजान जा। आरो गाव गावनि न'खर बिसि फिसा फिसाय बिमा बिफाफोरजों आलो गोजोनै रायजो जालां, बेखौनो आङो नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै लोगोफोर, आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।